दिनै 37थि बर' आइजो जोनोम सान। बे आइजो सानखौ जोङो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा सिमेन्ट सापरि दख'रानि सिङाव थानाय एसपि गोजौ फरायसालियाव जों दिनै 37थि खुंगा जोनोम सानखौ खुंनो लादों। बे खुंनो लानायाव सेथि आरो नैथि थामथि हाबाफारिखौ जों जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावख'आवनो खुंनाय जादों। सेथियाव जोङो फिरफिला बिरहोबाय, बिनि उनाव नैथियाव बिफां फुलि गायहोबाय। बे बिफां फुलि गायनाय समाव जों लिंनानै लाबोजाखानाय आलासि जोंनिनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि बोसोनगिरि मुस्रिमा कमिला ब्रह्म बिथांजोखौ जोङो फुलि गायनाय आयदायाव फुलि गायनाय आयदानि खामानिखौ बिथांखौ मावहोबाय। आरो थामथि आयदायाव जोंहा लिंहरजाखानाय जोंनिनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रिमा फामे स्वर्गियारि बिथांजोखौ जोङो गोथैसो बावनाय हाबाफारियाव बा मुंख्लं बावनाय हाबाफारियाव बिथांखौ बे हाबाफारिखौ मावहोनाय जादों। आरो जों बे हाबाफारिखौ जोंनि बे धेमाजि जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि मावख'आवनो मावनाय जादों। थांखि लादों। बे सोंथिनि फिननाय बादिब्ला जोङो गोबां खामानि मावबोदों जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। मानोना जोंनि बर' न'खरनि संसार जानाय बायदिसिना गुलाय गुजाय बेफोरखौ नुनानैनो 1987 मायथाइयाव 86 मायथाइयाव जोंनि बे बर' आइजो अनसाय आफादखौ दाजेनदोंमोन देबोरगाव गोजौसिन फरायसालियाव। बे फरायसालियाव जोंहा बे दैदेननायखौ गिबिसिन दैदेनदोंमोन आब' प्रमिला ब्रह्म बिथांजोआ। आरो बेहाय जोंहा सानसुमा बसुमतारी बिथांमोनाबो दङमोन, गोदोनि MP। आरो गारलाबाथा बिथांमोनाबो दङमोन। आरो जोंनि बर' आइजोनि गिबिसिन सिन्था सरसाखौ साननानै जोंहा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङाबो दङमोन। बिथाङा दा मुंख्लं जालांबाय। नाथाय बिथांमोननि बे साननाय हनाय, जोंनि बर' समाजाव रायजो जानाय, जौ लोंनानै गुलाय गुजाय जानानै थानाय, बिहारि लानाय बेफोर बायदिसिनायाव आरो हिन्जाव होननानै जोंखौ आइजो माहारिखौ गाहायसिन बाहायबोनाय बेफोरखौ नुनानै बे आयदाफोरखौ लानानैनो जोंनि आइजो आफादखौ दानाय जादोंमोन। जायनि जाहोनाव दिनैनि दिनाव जोंनो इडुकेसनफ्राबो जोंहा गैयामोन बर' आइजोफ्रा। ओंखायनो जोङो हौवानि सिङाव जानानै जानो गोनां जायोमोन। माखासे खामानिखौ जों मावनो हायाखैमोन। दिनैनि दिनाव इडुकेसनावबो जोङो बर' आइजोफ्रा खमि नंला। दिनै जों एसेब्लाबो दावखोसिनदों होननानै जों सानो। आरो जोंनि संसार जानायावबो बर' समाजफ्रा साबसिन जादों होननानै जों साननो हायो आरो। बे खोथाफोरखौथ' जों दानि फेसबुक, इउटुब बायदिसिनायाव नायोबा गोबां नुनो मोनो। बे जाहोनफोरखौ जोङो थारै जों बिसोरनि सिङाव हाबनानै थांनो हायाखै। आरो मेन जाहोना जागोन बे उन्दै बैसोआव हाबा जानाय। जाय उन्दै बैसोआव हाबा जायोबा सानस्लाबनो हाया, नांलाय खमलाय सोमजियो बिसोरनाव। बे नांलाय खमलायफोरखौ बिसोर सहायनो हायो। सोरबाफ्रा खारो, सोरबाफ्रा मोजाङै जानानैबो माबेबा खारनाव मा जायो जों बेखौ मिथिनो हायाखै। दिनैसिम जों बे जिरादखौ हमदांनानै मोननो हायाखै। मानोना बिथांमोननि संसार जानाय आरो बिथांमोननि गुलाय गुजाय दिनै आइजोआल' नङा। जुदि आइजोआ जादोंब्ला बेयाव हौवा मानसिनि माखासे आखाइ थागोन। हौवा मानसिया जुदि लाङाब्ला सासे आइजोआ हारसिं खारनो हाया। मानोना बे दायाव सानैनिबो दाय दं होननानै आं सानो आरो। दिनै जोङो जोंनि बे 37थि बर' आइजो जोनोम सान, बे आइजो जोनोम साननि सोमोन्दैनो जों जोंनि मेलाव सावरायगोन। लोगोसे जों बे सावरायनाय मेलाव थियै जोङो फारिलाइयाव लायाखै। अब्लाबो जों दानि समाज ड्राग्स बा फेनाय मुवा जानाय बा उन्दै बैसोआव हाबा जानाय बेफोर गासैबो थाफागोन। आरो दानि राजनितिक बायदिसिना डेभेलपमेन्ट जानाय बेफोरखौ जों आलासिफोरनिफ्राय मोननो हागोन होननानै दिनैनि समाव जों सानदों आरो। नि समाव जोङो दाबि दैखांनो होननानैथ' जोंहा माखासे मोनथायफ्रा बर' कसारि अट'नमास काउन्सिलाव जोंहा दंखायोमोन। आइजोफ्रा दसा मोननो गोनाङा, बेखौ जुदि जोङो बिथांमोना होआब्लाथ' बिनि सायाव जों दाबि दैखांनायबो जागोन सम लानानै आरो इलेक्सन समाव।